हेल' नोंथांमोनखौ आंनि चेनेल अलंबार नार्जारि चेनेलाव गोदानै बरायबाय। नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैदों। बे जाहैबाय आसाम सरकारा दाख्लैबावैसो लन्च खालामनाय अरुण'दय स्किमनि बागै नोंथांमोनखौ माबायदि एप्लाइ खालामनांगौ आरो माबायदि स्किमनि बिखय नोंथांमोनखौ फोरमायनो सानदों बा फोरमायगोन। नोंथांमोना नायलांबायल' थादो फारसेनिफ्राय आरो माबायदि सुबुङा बे अरुण'दय स्किमाव एलिजिबिलिटि बा एप्लाइ खालामनो हागोन आरो सोरबायदि सुबुङा मोनगोन बिनि सायाव फंनैसो रायफोरथाय आपडेट होगोन। बेनि आगोल नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालाम, जाहाथे इयुननि समफोराव गोबां आपडेट बा नटिफिकेसन मोननो हागोन। बेनि थाखायनो फैदो दानिया जोङो जागायजेननोसै। अरुण'दय स्किमनि बागै जोङो जागायनोसै। दा अरुण'दय फार्स्टआवनो आसाम अरुण'दय स्किम 2020. Orundoi scheme is a new scheme of the government of Assam to be launched on 2nd October 2020. Orundoi scheme will provide financial assistance of Rs. 830 per month through direct benefit transfer scheme to award around 17 lakh families in the state. They will receive the amount on the first day of every month starting from October 2020. Women being primary caretaker of family are kept as the beneficiaries of the scheme. मा होनना बुंदों, गोदानै लन्च खालामदों अक्ट'बराव। ओमफ्राय बेयो मा डाइरेक्ट माने बेनिफिट ट्रान्सफार 830 माने 830 थाखा पार मान्थ मोनगोन। बेयो 17 लाख फेमिलिया मोनगोन। माने फेमिलि माने हिन्जावसा फेमिलिफ्रा बा हिन्जावसाफ्रा बे मा होनना बुङो प्राइमारि माने केयारटेकनि थाखाय 830 पार मान्थ मोनगोन आरो डाइरेक्ट बेंक एकाउन्टाव हाबगोन। बेनि सायाव जों मा अरुण'दय स्किमनि डिटेल्सखौ नायनोसै। अरुण'दय स्किम लन्च खालामदों आसाम गभर्नमेन्टआ, इमप्लिमेन्ट खालामगोन फाइनान्स डिपार्टमेन्ट, गभर्नमेन्ट अफ आसाम। बेनिफ्राय दोङो एमाउन्ट 830 पार मान्थ, माने 830 पार मान्थ माने 830 थाखा माने प्रत्येक माहे हाबगोन। बेखौ अक्ट'बरनि 2 तारिखआव लन्च खालामदोंमोन। बे केटेगरियाव दोङो गभ स्किम माने आसाम गभर्नमेन्टनि स्किम बियो। अबजेक्टिभा दोङो टु प्रभाइड मान्थलि फाइनान्सियेल एसिस्टेन्स टु द पुर फेमिलिस, माने बे गोरिब न'खरनि थाखाय माने रां होनाय आरो अबजेक्टिभ। बेनिफिशियेरि वुमेन बिलंगिं टु पुर फेमिलिस माने हिन्जावसा मानसि माने एसे जानो गैयै न'खरनि। एप्लिकेसन मुड माने एप्लाइ खालामनाय मुडा जाबाय अफलाइन, अफिसियेल साइटआव अफिसियेलाव नायनो हागोन। आसाम अरुण'दय स्किम 2020 एलिजिबिलिटि क्राइटेरिया माने बे मा जोङो माबायदि एप्लाइ खालामनो हागोन बेनि क्राइटेरियाखौ होनाय जादों। नायलांदो। To avail the benefits of the scheme, the applicant have to fulfill the following criteria. Applicant should be a permanent resident of Assam. माने जाय एप्लाइ खालामगोन बे मानसिया आसामनि पार्मानेन्ट माने नोगोरारि जानांगोन आसामनि। 2 नम्बराव दङ applicant should be presently resident in Assam. माने जाय एप्लाइ खालामगोन बै सुबुङा मा आसामाव प्रेजेन्ट माने सोलिबाय थानाय जेनेरेसनाव थानाय जानांगोन, बा प्रेजेन्ट माने थांना थानाय समाव आसामाव थादों बेफोरबायदि मोनसे प्रेजेन्ट सिटुवेसन देखायनांगोन बा थानो जानांगोन आरो जाय एप्लाइ खालामो। ओमफ्राय 3 नम्बर दं composite household income of the applicant should be less than 2 lakh per annum. माने मोनसे न'खराव बा हिन्जावसानि न'खराव बोसोराव माने 2 लाखनि खम इनकाम खालामनाय जानांगोन होनना बुङो पार एनाम। 4आव होदों the beneficiary nominated female member should have a bank account wherein the name in the bank records should match the scheme records. In case the beneficiary does not possess a bank account, then a bank account would be required to be opened prior to the date of the approval of the application. मा होनना बुङो बेखौ नमिनेट खालामनो हागोन only female
माने हिनजावसा मानसियाल' बेखौ नमिनेट खालामनो हागोन होनना बुंदों। बेयो मा थानांगोन बेंकनि मोनसे बेंकआव बिनि एकाउन्ट थानांगोन, पासबुक थानांगोन, बेंकजों रेकर्ड गोनां बेखौ नांगोन होनना बुंदों आरो बेंक एकाउन्ट नांगोन। ओमफ्राय आन्डार स्किम प्रायोरिटि सेल बि गिभेन द हाउसहोल्ड उइथ द under the scheme priority shall be given to household with the widow, divorced, unmarried female, separate female, specially able nominated female, specially able household member बेखौ जों मिथिलायनाङा, जों खालि हिनजावसा न'खरनि मानसि जानाय बेयो एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफिट्सखौ नायनोसै दानाबा बेनिफिट्स अफ आसाम अरुण'दय स्किम 2020 गभ अफ आसाम is to provide as 830 per month each to 17 lakh families under this Orundoi scheme. माना आसाम गभर्नमेन्टआ 17 फेमिलिनो न'खरनो अरुण'दय स्किमनि हेफाजाबै 830 पर मान्थ रां होगोन, अनसुंथाइ होगोन होननानै फोसावदों। आरो नै the support of res 830 per month will mean an additional per annum income of res 10,000 to the poor households to meet their medical nutritional needs. माना बुंदों बोसोराव बियो 10,000 मोनगोन होनना बुंदों। बोसोराव 10,000 मोनगोन होनना बुंदों बोसोराव। जों एसे माबायाव थांला मेडिकेल निउट्रिसन नामाव। आरो an amount of 2,800 crore rupees is unmarked for the Orundoi scheme is in this year budget. The amount will be sent by direct DBT to bank account of the nominated women of the family. माने एमाउन्टआ डाइरेक्ट सेन्ड थागोन DBT to DBT माने DBT निफ्राय डाइरेक्ट बेंक एकाउन्टआव जाय नमिनेटेड खालामदोंमोन बेनि सुबुंनि एकाउन्ट नाम्बाराव डाइरेक्ट हाबहैगोन। The selection be beneficiaries of the step from August 17 to 20 बे थांबाय। Beneficiary will receive the amount on the first day of every month starting October. मानो बुंदों स्टार्टिं अक्ट'बर होदों दा अक्ट'बर आगस्ट बे जागोन आरो जासिगोन अक्ट'बर। मानो बुंदों प्रत्येक मासनि 1 अक्ट'बरनिफ्राय जागोन दे प्रत्येक मासनि 1 तारिख फार्स्ट डेआवनो बे हाबगोन। बे स्टार्ट जागोन ना स्टार्टिं फ्रम अक्ट'बर 2020 आव बे स्टार्ट जागोन होननानै फोसावदों। It shall benefit all poor households whether they are covered under the NFSA or not. Under this initiative, the state has set a commitment to alleviate the financial problems of impoverished families of Assam income support when being the primary caretaker of family or keep the beneficiary of the scheme. बेखौनो आंलायला जोङो माबायदियै प्रसेस सेलेक्शन प्रसेसा माबायदि जागोन माबायदि एप्लाइ खालामो बेनि सायाव दङ। The district level monitoring committee may devise modalities of the preparing the list of the eligible beneficiaries strictly as per guidelines. The preliminary selection of the beneficiary will be done at the level of the Gaon Panchayat, Village Council Development Committee, VCDC, urban local body based on the eligibility ineligible conditions. बेखौ माने नायबिजिरनो थाखाय मोनसे कमिटि थागोन मनिटरिं आरो बा जों VCDC नि आन्डाराव बा ULB माने urban local बडियाबो जोंखौ मोनथावना बेखौ बिजिरगोन बा नायबिजिरगोन सार्भे खालामगोन। An undertaking come checklist of the eligibility ineligibility condition has been prepared for the USGP VCDC ULB level which is attached at the Annex A. Only such the undertaking come checklist should be prepared against each the proposed beneficiary household. बेखौ मा VCDC ULB लेभेलाव बेयो चेकलिस्ट खालामगोन बे मोनथावना नङा बेखौ बुंदों आरो। ओमफ्राय मा बुंदों completion at the LAC level the undertaking come checklist followed by the Gaon Panchayat VCDC will be complete LAC was by the member secretary DLMC to be put up for the district level monitoring selection.
Prioritization of the list application by the district level monitoring committee. The district level monitoring committee will meet the priority and finance the application submitted by the GPNCDC. You will be based the priority criteria mentioned above. दा जोङो मा अरुणोदय स्किमखौ जों माबायदि एप्लाइ खालामगोन बेखौ जोङो बुंनोसै। मा होनना बुंदों माबायदि खालामगोन जोङो अरुणोदयखौ जोङो माबायदि एप्लाइ खालामगोन। हाउ टु एप्लाइ अरुणोदय स्किम नायदो नोंथांमोना। अरुणोदय सहायक at the GPPCDC. You will be shall the facilitate the process the filling of this application from DF. माने बेखौ सहायक नाया मोनसे अरुणोदय स्किमनिनो मोनसे सहायक माने सेवा केन्द्र बे जागोन साननैसोनि गेजेरावनो बा जिपि बा PCDC बा अर्बान माने ULB आवबो बेखौ फेसिलिटि होनाय जागोन होनना बुंदों। But DF shall be used to collect the bank details and the other information. DF also contains self-affidavit signed by the selected beneficiary special eligible condition. जोङो दा बेफोरखौ नांला जोङो दा माबायदि एप्लाइ खालामगोन बा फर्मखौ जों मायाव मोनगोन बेखौ नोंथांमोननो फोरमायनोसै। जोङो मा बैया इम्पर्टेन्ट लिंक्सनि गाहायाव मोनसे दोङो अरुणोदय स्किम फर्म। एप्लिकेशन फर्माव जों क्लिक खालामबाय। क्लिक खालामनाय लोगो लोगो बियो डाउनलड जाबाय स्ल' जागासिनो र'। डाउनलडा जाबाय। नोंथांमोनाबो दखानफोरावबो मोनगोन फर्मखौ मोननोबो हानाय बा मोनाबो जानानै जुदि नोंथांमोना जुदि फर्मखौ नांगौबा बिदि डाउनलड खालाम नेटआ स्ल' जाबाय दाना डाउनलड बा अरुणोदय बेबायदिनो फर्मखौ डाउनलड खालामनो हागोन नोंसोरा। फर्मखौ डाउनलड खालामनानै एप्लाइ खालामनो हागोन। फर्मखौ माबायदि फिलआप खालामनांगौ बेनि सायाव फोरमायनो थाखाय नेक्स्ट गोदान भिडिअ लानानै फैगोन। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम उन समाव नोंथांमोना नुगोन। नोंथांमोना नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। उनफोराव गोदान भिडिअ नोंथांमोननो नुनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम उन समाव नुबाय थागोन मोजाङै मोजां गोदान आपडेशन भिडिअफोरखौ। गोजोननाय थाबाय। थेंक इउ।